Đau kanjong abi kanjong đau kanjong abi kanjong kinang kare ko ding nya hasan kare nang nya angkam ko yu ko nya. Hello? Oi tu bra manci puno kombol rani nang gua ma dak bra. Ha? Hapang mun naw dong ma खालामदों नोंलाय? आच्छा आच्छा मा दावराव जादों? अखाफोर हाथरखि? हा? अखासि? बिदिसो जाखुमानानै दङ होमबा र थांगासिनो आं मा अखाफोर हाथरखि ओंखारलायनाय बियो र थांगासिनो आं वा हांग्रि मोनदियाबो माथो लंखब लंखब थाबायबोगासिनो आखायाव टिफिन लालायलायनानै र बेनावनो सोंनि आं मा अखासि हाथरखि अखाफोर बियो एसे बेनावनो सोंग्रोना नायनोसै आं ए हांग्रि मोनदि माब्रै जाखो फिसालानि आसाम सोनाया मोजाङानो जाबाय आच्छा बार' थाइबानि लारु माथो अखाफोर हाथरखि ओंखारगासिनो दंनो नारजि बुदामोननाव नंगौना नोंहालाय बोरै मिथिलायखो नैबे अमा राजाया मिन्थियो जेबो खोथायानो गैया मिथिबाय नैबे अमा राजानाव गासैबो बाथ्राफोरा हाबफैग्रोजोबो बिनिफ्रायसो बे बाथ्राफोरनि खामानिया जायो मालायनि खोथाफोरखौ मिन्थिनो खोब मोजां मोनो नोङो मालायखौथ' आं मिन्थिला नाथाय नारजि बुदां आरो हाफांमोननि गेजेराव मा अखाफोर हाथरखि ओंखारदों बेखौ एसे नायहैनो सानदों आं माबायदि मानसि नोङो अमा राजा फिसालानि आसाम सोनायावबा थाङाखै दा मालायनि न'खराव एसे दावराव दावसि जानाय माबा मिबि जानायखौसो नोंहा नायनो नागिरबाय मोजां नंमाराहाय नोङो बेखौलाय बयबो मिथिखायोब्रा नैबे अमा राजाया मोजां नङा होननानै थेवबो अमा राजाखौ मानसिफ्रा नागारनोबो हाया बावनोबो हाया गारनोबो हाया सैबाबो सैयाबाबो अमा राजाखौ नांगौ जाखायो बयनोबो नोङो फालथु ओमफ्राय नैबे टिफिनावलाय मा लादों ओंख्रि हरफादों आरो बेदर जानो होननानै नोंहा फैयाखै नालाय नोंनो हरदों आरो टिफिनाव बुआ इसेबां अनलायग्रा जाबायना नोंसोर बांद्राय जेबो बुंबाय थानाङा नोङो थांनोसै आं न'आव खामानि दङ आच्छा बार' थाइबानि लारु होमबा आंबो ओंखारलांनोसै खामानि फारसे थां आइला आइला जामाइला मा जामारदों र' एसे खबर लाहैनि एमाव राजा मा नायबाय थाखो दे फरायनानै खोन्थादो बिनि आखलखौ बयबो मिथिनायनि आं सिगाङावबो बुंदों दाबो बुंगोन बे लाइजामा आंनि नङा होननानै सोरनिथो लाइजामब्रा आमालाय आइ गोदाननि लाइजामनो ओइ सोब्बानानै फिउ थांफा होगोन आं मिथिबाय बिमा गदायनांगौ बेनो आफायासो आइ गदायनो लाइजाम लिरदों दा बेनिखायसो बुंदों ना आबै बापावै नारजि बुदाङाबो नाव गंनायाव आगान होखुमालायना दं ओइ नारजि बुदां फेन्दा गावाखै नामाब्रा नोंसोर आंखौ गासैबो दाय हमजोबदोलै तारमाने आं बयनिख्रुइबो गाज्रिसिन बयनिख्रुइ गाज्रिया आंनावनो दं दुनियानि दाबोखोरा आंनो नङा होमबा बिदिसो एक्सेप्ट खालामना लानांगौ दा गावनि गोरोन्थिफोरखौ बापावै नारजि बुदां सायावल' भद्र सिङाव निमखिथार माथो नोंबो मानि नांगोनलै नोंखौबो आं हले बुस्थुखौ नायोल'लै मा होननानै होमबालाय आङो फरायनो जागायनोसै नामा जागायदो आइला आइला जामाइला आफा माथो अखाफोर हाथरखि ओंखारदोंबालाय सोरबा हिनजाव गोदान लाबोदोंबालाय सोरखौ लाबोखोलै हाफां नारजि बुदांनाव सोंबानो जाबाय आरो सोरखौ लाबोखो आच्छा बार' थाइबानि लारु जिरायनो होआबाबो जिरायनोसै आं मा दावराव जादों माथो गामि गंसे अखाफोर अखासि हाथरखि जालायगासिनोलै हाफां आंनावलाय मानो सोंदों नारजि बुदांनाव सोंबानो जाबाय ना आच्छा बार' थाइबानि लारु नारजि बुदां सोरलै मा जालायदों आफानि गोसो थोनाय सिख्लानि मुङा अखासिनो हा गोसो थोनाय लाइजाम नारजि बुदां दे औ नारजि बुदांनि लाइजामनो ओइ एमाव राजा फरायदो दे आं उसुबिदा मोनबायलाय फरायनो लाबो आं फरायगोन लाबो दे गोसो फरायनानै खोन्था देलाय फरायलाय मा लिरदों मोदोमलायदों माथो एसे आंनि बयनिख्रुइबो समायनासिन आंनि जिउनि अनजालि अखासि आच्छा थारमाने बे लाइजामखौ नारजि बुदाङा लिरदों आरो जानो हागौ बेनिखायनोथ' बेफोरबायदि लिरनाय दं आंनि अनजालि समायनासिन बयनिख्रुइबो नायनो हामसिन आंनि अखासि सनानो नुबाय मालायखौ अखासि आंखौ रायखसि दे फरायदो माथो इन्टारेस्टआ खोनादों नोंनि हरनाय लाइजामखौ आं दाखालि मोनबाय लोगोसे आंहा बिराद दुखुबो जाबाय नों बायदि अखासिखौ आङो मोनालासिनो आं सासे रायखसि दानबनि फिसाजो रायखसि अहंकारिजोंसो आं हाबा जानांबाय नुबाय आंखौ रायखसि दानबनि फिसाजो होनदों आंलाय मालानि दानबनि फिसाजो जाखो माने जोंहानि आइ आफाया दानबसो जाबाय आरो आं दाबो बावनो हायाखै ओइ सुनि हराव जेबोला आङो न'सुं सिङाव हाखर जावनानै नोंनि रुमाव हाबहैयो अब्ला नोंसा नोमफाया नुनानै आंखौ मोसौ गलियाव खानानै दोननायखौ आं दाबो बावाखै नाथाय नोंसा नोमफाया आंखौ जेसेबां खस्थ' होआखैमोन मानो आं नोंखौ गोसोथोदोंमोन आरो नोंबो आंखौ गोसोथोदोंमोन जेबोला नोंसा नोमफाया आंनि बिखानिफ्राय नोंखौ बोखाना गुबुन हौवानो हरो अब्ला आङो रागाजों दुखुजों खर' खानायाव आङो केरासिन लुनानै गावनि खानायखौ सावना लानाया आरो नोंनि अनगा रावबो हिनजावजों हाबा जाया होननानै समायखिरा लानानै आङो रायखसि हिनजावजों हाबा जानांनायखौ आं दासिमबो गोसोआव दुखु मोनो नारजि बुदां नोङो खर' खानाय सावनानैबो लालायथारदोंमोन आरो आं जेबो खालामाखै माथो थिगलै हाफां नुनायाव भद्र सिं मिहिलै बियो मिहि गुन्दा र' मासे दावरावब्रा लाइजामखौ खोनासंबा खोनासंलाय नोंसोर
माबा लाइजामफोरखौबो फरायजोबनो होआ मानो होआ गेजेराव दावराव खालामबाय थायो दा सिरसा दे बयबो सिरि थाबाय 1 2 3 बोरमा गुन्थु थै बे जोनोमाव नोंखौ आं मोनासै आंखौबो नों मोनासै माथो खालामनो दाबो सिमाङाव आङो नोंजों साम' सोबनायखौ नुबाय थायो साम' सोबनाय मा साम' सोबनायलाय खुदुमलायनाय आरो गसा अनजालि अखासि गोसोखौ लोरबां दा खालाम आंबो लोरबां खालामला जाबाय जानानै थांबाय बेनिखायनो जों सानैया थाखुमा लोगो हमनायनि सोलाय बयनिबो नोजोराव लोगो हमलायनाया मोजां जासिगोन बायदि मोनबाय आं खोनानो मोनदों नोंहा फिसाजो जोनोम जादों आंहाबो फिसाला सासे दङ बेनिखायनो नोंनि फिसाजोखौ आंनि फिसालानो होफैनोसै आरो जों बियाय बियानि जालायनानै सम लोगो हमलायखुमाबाय थानोसै आरो साम' सोबलायनोसै नुबाय फिसाजो फिसाला मालाय हाबा होलायनो ओंखारखुमालायनानै दङ आल्ला माने बिदि जाखुमालायनानै दङ रा खोनासंबाव अनजालि अखासि जेब्ला दैमा जिङाव जों सानैबो मोसौ होथावथाव रायलायनाय समाव नोंनि खानाय बिलाइया आंनि गन्थंआव नांबा नोंनि खारैनि मोदोमनाया आंनाव गन्थंआव सब हाबफैनायखौ आं दासिमबो मोदोमनाय मोनबाय थाफ्लाङो नोंनि खानाय बिलाइयाव थाइगिर बिज्लानि सेम्पु बानायनानै नोंनि खर'आव फुनाया दासिमबो आं गोसोखांबाय थायो बै दैमा गाथोनाव नोंनि खानाय गोलावखौ नों सुबाबो सुख'नो हायैनि थाखाय आं नोंनि दान्दाबारि खानायखौ सुफानानै आरो सान्दुङाव फोराननायखौ आं दाबो गोसोखाङो नाथाय मा बुंनो आंनि हिन्जावनि खानायखौ नुबानो रागा जोङो मानो होनोब्ला बिनि खानाया गुसुं बिदिलाव नाजिरदां नों आंनि खानायखौ नुबा रागा जोङो होनदों नामा आंनि खानाया बिनिफ्राय लावनो रोङाबा मा खालामनो आं बुङाखैलै जेबो रा गोसो जायो नोंनि खानायखौ एसे हास'नानै आंनि हिन्जावनि खर'आव थाबनानै होनो नाथाय नोंनि खानायखौ आं मानो हास'नानै आंनि रायखुसि हिन्जावनाव होबावनांगौ जाखो मानो होनोब्ला नोंखौनो समायना नुयो नोंनि खानायखौ लानानै आरो हायोबा नोंनि मोदोमनि गोलोमदैखौ हाथाय बाजाराव फानदो सेन महरै बयबो बायगोन मानो होनोब्ला नोंनि गोलोमदैया जोबोद गोथाव माबायदि थारमोन आफा नोङो गोलोमदैखौबो मोजां मोनथारोमोन नामाब्रा नोंलाय आं जेबो मिथियालै बहा मिथिनो जेबो मिथिया सिखावा मालाबाबो गावखौ सिखाव होननानै लाया मिथिबाय जेब्ला जों बेखौ रोखा हमनानै मोना आंनि अनजालि अखासि आंनि फिसालायाल' एसे मोजां खामानि मावथों एसे सेंग्रा जालाय जाबावथों होमबानो नोंनि फिसाजोखौ आं लाबोनोसै बिहामजो महरै अब्लासो जों सानैया खाथि नुलायबाय थागोन आरो लोगो हमलायबाय थानो हागोन नोंनि अनगा बे जोनोमाव थांनानै थानो बिराद हांथोनो मोनदों जेरै अक्सिजेन गैयालासिनो हां लानाय बायदि मोनदों जोबोद खस्थ' मोनदों अखासि सना रायखसि हिन्जावजों थाफा रायखसि नामा दानबनि फिसाजोलायबाव नामा फरायनायालाय माखौ मिनिबाय थादों अब्रा एसेबां इन्टारेस्ट लाइजामफोरखौ मिनि फरायाबा आरो लाइजामानो मिनि होखायोबा माथो खालामबावनांलाय गोसो होनानै फरायनो होबावब्रा आंखो मानो बुजिया खालामनो थोद आच्छा बार' थाइबानि लारु अखासि सना नोंखौ मोनैनि थाखायथ' आंनि जिउआथ' लरग' थरग' जाखाबाय बेखौलाय माथो खालामबावनो इसोरानो जोंनि मोजां मोनलायनायखौ मेगन साबाय जेब्ला बेनिखायनो गोसोआव अन्थाइ दोननानै आं आंनि रायखसि हिन्जावजों हाबा जानांबाय रायखसि हिन्जावजों हाबा जानानै आंहा जिउआव जेबो सुगानो गैया बेनिखायनो आं दा सानो हिन्जाव गदाय लानो होननानै नाथाय नोंहाबो हौवा लाबाय बेनिखायनो आं नोंखौ लानो लुगैबाबो मोनला बेनिखायनो जों सानैया बेसरबारियाव थांखुमानानै लोगो हमहैनायानो मोजांसिन इन्टारेस्टिं नोंखौ गोसोखांनानैनो गान्दु बेलथाय उन्दुनानै दाखालि गोदनायानो खायलें जालायबाय बेनिखायनो थाबैनो नोंखौ लोगो हमगोन आरो फिन खेबसेबाव साम' सोबलायगोन आरो मोजां मोननायनि मेथाइ रोजाबलायगोन नोंनि सासेल' अनजालु मोदाय नारखो बुदां लाइजामा नारखो बुदांनिसो होमबा एके लावा लावा टिसकिवा एके लावा लावा टिसकिवा एके लावा लावा एके लावा लावा टिसकिवा एके लावा लावा दालाय माबायदि मोनदों मस्लाया दालाय बोरै मोनदों साजाया एके लावा लावा टिसकिवा एके लावा लावा टिसकिवा आंखौ दाय होदोंमोन दा नोंसोरो आंनि लाइजाम होननानै दा बोरै मोनदों आं बुंखादोंमोन आंनि लाइजाम नङा होननानै नाथाय मानियाखै बिराद गोसोबायदि आंखौ रायदोंमोन गोसोबायदि लाजि फोनांदोंमोन मानसिफोरनि नोजोराव आंखौ गुन्दा हिन्जाव सुरि बानायदोंमोन ना दुनियानि गाज्रि साजायदोंमोन ना आंखौ हिन्जाव लुबिया माबा मिबि नाम दोनदोंमोन मिहि गुन्दा सफिराम बोरै मोनदों एखे लावा लावा आंखौ बुंबाय थानाया दा बोरै मोनदों मसलाया दा बोरै मोनफिनदों आं हले जेबो बुंखायाखैलै आं लाइजाम फरायग्रासो आं लाइजाम फरायनो फैबाय मोजाङानो जाबाय नोंसोर नोंफानिसो ओंखारबाय माथो लाइजामा आदैया देन्जारथारमोनलै सोरगोआव थाहैनानै खम मिनिहरबाय थादोंलै बेयो नोंसोरखौ जाम्बा जाम्बिफोरा होननानै सिरि थाजों नोंसोरो लाइजाम दावराव खालामबाय थानांला आच्छा थिसकिया दालाय बोरै मोनदों मसलाया थिसकिया आंखौ दाय होबाय थानाया बोरै मोनदों दालाय मस्लाया
बुंदो धुमतानाना जाबाय थादोंमोन आंनि खर' सायाव आं बुंखादोंमोन ना बे लाइजामा आंनि नङा होननानै आंनि खर'खौ बेसेबां फाग्ला खालामदोंमोन नोङो आंनि होननानै लाइजामनि फंफ्रोमबो सोदोबफोरा मिलायजोबो माथो खानाय थंब्रेयाबो मिलायदों आंनासो खानाय थंब्रे फिसाला थानायाबो मिलायदों माथो जोंनासो फिसाला दङ आरो बिहावसोनि लाइजाम होननानै बोरै गोसोआव फैनांगौ जाखो आं बुंबा मानिनांगौलै मिथिबाय आं नङा होननानै बुंखादोंना नों गोदोबो थगायदोंमोन नालाय बेनिखायनो फोथायनो गोब्राब मोनदों आरो होमबालाय नोंसोरो रायलायथ'बाय थादोलै आबा मा खबर मोजां दे होमबालाय आंनाबो मोजां वाह लाइजामा मोजांथारलै माथो फटक साफायना लानि र' अमा राजा जाबायसै दे लाइजामनि टपिकखौ दोनथ'दो आच्छा बारु थाइबानि लारु अमा राजा दै आस्थाम सोनाय समावलाय मानो फैयासै दा फैनायलाय जाया होमबा फैबायना आंबो मानो फैदों मिथिखादों आङो बे अखासिनि लाइजामनि खोथाखौ मिन्थिनोनो फैदों नङा होमबा नोंखौलाय माथो थगायबावनो हाफां बिदिनो खोमा आरो नारजि बुदांनि खबरखौबो एसे लानो फैबाय आं माबायदि दं नारजि बुदाङाबा होननानै देनजा लाइजाम लिरथारबायलै माथो नोंसानो ओमफ्राय नारजि बुदां जोंना बिखुनजोआसो खम दुखु मोनसिगोन बियो बुरखायहैनि आं बिहाबो जिबायदि देन्जारथारमोन माथो थांनानै थानायमोनब्ला फंनैसो रायनो हागौमोन दाथ' थैनानै थांबायना माथो खालामबावनो नोंसोर जिरायबाय थाथ' आं बिखुनजोजों एसे रायलायहैनि नारजि बुदां मोनफ्लांसिगोन माथो नोंलाय हाफांजों दासान्दि खर'खौनो जागासिनो दं बे मानसिया आंनि लाइजाम नङा होननानैबो मिथिया बुंबाबो मानिया लाइजामाबो बेसेबांबा गोबावनिब्रा खोन्थाखाबाय आं लाइजामा आंनि नङा होननानै आच्छा माथो बै लाइजाम गांसेयाव नोंनि महरा अखासिनिजों एखेबालाय बिमानि महर लायालासिनो बिफानि गोसो थोनायनि महरसो लाबाय होनबा नोङो दालाय नारजि बुदां नोंबो बुंबाय थानांलालै नोंसोरबो जाबाय जोब्बाय अमा राजा थौदो केम्पिंआव खम्बल रानना होनांगौआ अमा राजा खम्बलजोंनो बुरखायनोसै नामाब्रा मा गोजां बोथोराव खम्बल मोन्दों रंजानांगौसो गोजां बोथोराव जिनि बेसेबां आंखाल जायो मानसिफ्रा मिथिदों ओंखाम रानजानानै थानो हागोन नाथाय गोजां बोथोराव गुसु गुला गोजां जानानै थानो हायाना पलिटिकेल मानसिफोरजोंबाथाय बिदिनो बिराद गोदै सिगांबा उनावबासो नोंलाय मा मिथिनोब्रा खिन्थु आं सैथो बाथ्राखौनो बुङोलै एबार आङो एमएलए जाबा गासिबो थिग जाजोबगोन जेरै मोसाया आं दिनैनिफ्राय मैहुर खालामला आं गांसो जाग्रा जासिगोन होननाय बायदिब्रा मोसा मुफुरनि समायखिरा लानायसो जादोंलै बियो आं बेदर जाला आं गांसो जाग्रा जासिगोन होननाय बायदि फोथायनाङालै बिनि खोथाखौ नों मा मिथिनोब्रा सन्थ' भाइ पलिटिकेलाव थगायनायबो थानांगौ मिथिबाय थगायनायजोंसो पलिटिकेल जायो आं थगायालै आं दाबायदि एमएलए गाखोयोबाबो आं थगायाब्रा होमबालाय नोंनो जादोब्रा अमा राजानि एगेन्स्टआव जानांगौबा जागोनबोब्रा जालाय दाबायदियाव नोंखौ रावबो भट होआ मिथिबाय जायो नामाब्रा दाबायदियाव आं ओंखारबा आंनोसो बांसिन भट होगोन मिथिबाय आच्छा बारु थाइबानि लारु देलाय होलाय आंनि एगेन्स्टै नायबाय था होगोनब्रा होगोन खोनाबायना रायजोफोर बे बाराव आंबो भट गेलेनोसै अमा राजानि चेलेन्जखौ एक्सेप्ट खालामनोसै माखौबा मिनिनो ओंखारदों आरो फट'आव नायनानैनो बोरैबा दाखुखु नुथारबाय आं बिहावसोबाबो बिनि थाखायनो आंहा नारजि बुदांखौ बायदिसिना सन्देह जानांबाय आरो फारसेथिं आइ बिखुनजोआबो लोमजासोलायबाय खानायाबो लान्थाथा माथो आरो अखासिखौ मोनैनि दुखुआव खानायखौबो सिननानै लादों होनदों नामा बोराया मिनोबो ओंखारलाय लांदों बालनि आयै बे बिहावसोनि खोथाखौ लानानै दुखु जाबाय थानाङाहाय दाथ' बिहावसोखौ रागा जोंनोबो बिहावसोआ थांनानैबो गैयाना थांनानै थानायमोनब्ला आंबो रायफागौमोन नोंजों लोगोसे एफा मोजां गुफुर गावदांदां बिसि थानानै माबायदि अखासिनो लाइजाम लिरबाय थानाय बेलाय नों एसेबां नायनो समायना आंनिख्रुइबो नायनो समायनासिन नुबावो नोंखौ मालाय मानसिफ्रा आंखौ बुङोसो नोंना बिखुनजोआ जि साइसथार होननानै बेखौनो आंना बिहावसोआ एसेबां गाज्रि इदि खालामथारबाय आरो अखासिनोसो लाइजाम हरखुमाबाय थाबाय आरो सानबाय थानांला हायो थैना थांनायखायसो बारग'बाय बियो थैना थाङामोनबा गोदनासो फबनानै दोनगौमोन आं बेखौ गोजां बोथोराव हरसे बे अखासि होननाय गोसो थोलायनाय दंमोन बिनि जिउआव आंनो जेबो खोन्थायासै थाङै थुङै जाथि बिमाखौ हाबा खालामबाय बियो बेनिखायनो जाथिखौ नायनो बायो आं गावनि फिसाला बायदिखौनो मोना आङो बे गुन्दा बोराय नारखो बुदाङा आंखौ इसेबां गाज्रि जाम्बि बानायनानै दोनदोंमोन बियो सोरबा अखासिखौ गोसो थोलायखुमानानै दोनदोंमोन दा थैनानै थांबाय दा सोरखौ रायबावनांगौ जाखो आंलाय बे अखासिया सोरथाय ओमफ्राय दंना गैयाथाय मानसिया अखासिया दाबायदियाव मोनबा खानाय सानाय बुखुजोबगोन आंबो बुखुफागोनहाय नायग्रोनांगौ नामा आयै जेबो बुंबाय थानांला हारसिं थानो होदो आंखौ बे फाफि बोरायनि फट'खौ बोखारनानै दोनहैदो जागोन दे ओमफ्राय रागा जोंबाय थानांला दे दसे मोजाङै उन्दुदो दे आं दसे थानानै साहा मोजां फुदुंनानै होफैनोसै मिनिदों नों नारखो बुदां मिनिनाय मोनथारदों आंनि मुंखौ रायख'सि होनग्राया नोंसोमोन आंखौ दानबनि फिसाजो होनग्राया नोंसोमोन
आंना थासान्दियावबो नों आंखौ मोजाङै दोनासै थैना थांखांनानैबो नों आंखौ गाराखैना नोंनि मोनसे मोनसे आखलखौ आं दासिमबो मोनथिबाय दङ नोंनि जिउमाखौ खस्थ' होनो थाखाय नोंनि अखासिखौसो नागिरनानै दांहैनोसै आं नों बिदिनो मिनिबाय था एसेबां मिनिबाय था आफा सोर नोंलाय आफा आं मिथियो नों आंखौ रागा जोंदों आरो फावगालिखौबो आंलाय मानो फावगालिखौ रागा जोंनो दे होमबालाय आंखौल' रागा जोंदों नों दिनै नों बेवहाय फैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंनि आसाम सोनाया मोजाङै मोजां जानानै थांबाय आफा ओमफ्राय आं मा बान्था होनांगौ बान्था जेबो होनाङा आफा बोर होबानो जाबाय आच्छा आंनि बोरनि मानि गोनांथि जादों नोंनो नोंथ' रोंखा राखा बुजिखाबायलै न' गाननानै थांनो हालायग्रा जाबाय आंजों उल्था उल्था नांलायनो हाग्रा जाबाय हिनजावनि थाखायनो अब्ला आंखौ मानो नांबावगौ आंनि बोरखौबो नाङाना हिनजावखौ लानानै थादो हाबा जादो बास आफा नोंनि बोर मोनबासो जों हाबा जागोन बुआ बबेनि गोदान डायलग बेलाय नोंसोरनि बोर मोनबासो हाबा जागोन जों नोंसोरलाय गासिनिबो बोर मोनखाजोब्बाय माथो नोंनि बिमा बिफानि हांग्रिमोनदिनि आरो आंनिलाय मानो गोनांथिबाव ओरैनो बोर होनो हाया आं मा खालामबा बोर होगोन आफा प्लिज आफा जोंखौ रागा जोंनाङा आं मिथिगौ आफा नोंखौ आं जोबोद दुखु होदों ना ओमफ्राय बे दुखुखौ माबोरै सुखु खालामनो हागोन आं माने आंनि दायखौ आं माबोरै फोसाबनो हागोन सासे मोजां जेमेदारि मानसि जानानै दिन्थि होमबानो मोजां मोनगोन आं नाथाय एसेबां गोरलैयै निमाहा होनो हागोना आंनि आखायाव गैया आं गावखौ बुरखायनानै ओइ अमा राजा एमाव राजामोनखौ निमाहा हो होमबाबो आं हाया एबा गाज्रि रागा जोंथारबाय आरो आफा फावगालि थांथ'लाय नों न' सिङाव जागोन दे आफालै आंखौ रागा जोंबाय थानांला प्लिज आफा आं आखाइ खबजोबनानै बुङो आफा आंखौ गाज्रि मोननांला आफा आंखौ निमाहा होदो आं गोरोन्थि मावफ्लांबाय आं नोंनि बुंनाय एसे खोथाखौनो खोनानानै आं न' गारनानै फैफ्लांबाय जाबाय दे जाबाय जायखिजाया मोजाङै थाबानो जाबाय मा खालामनो लादों बेखौ मावबानो जाबाय ओमफ्राय आंखौ निमाहा होबाय आफा नोंखौ निमाहा होदोंना होआखै बे आंसो दं जायखिजाया आं बेखौल' बुंगोन मोजाङै था मोजाङै खामानि माव बास सब समावबो आं नोंखौ हेफाजाब होबाय थाबा बोरै जानो जिउनि दिङाखौ नों हारसिंसो जावनांगोन नोंखौ मालाया जावफानानै होआना बै रुगुंथिं थां बै दैमाथिं दाथां होननानैसो बुंनो हागोन नाथाय आं नोंजों लोगोआव थाबाय थाफानो हायाना नोंनि खस्थ'आव आं खस्थ' खालामफानो हाया नाथाय आं नोंखौ सापर्ट होनो हागोन बेनिखायनो नों सासे सिख्लाखौ लाबाय जेब्ला नोंहा आसाम सोलायबाय जेब्ला एबारनिफ्राय दायथ'आ नोंना बांसिन बेनिखायनो दायथ'फोरखौ रुजुनो आखायाव लाखि आं गोदो गावबो सेंग्रायाव उदां उदां थानानै मस्ला मोनबोदों हाबा जाखांनायनि उनावबो बेखौ नोंसोरनाव आङो रिपिट खालामनो गोसो गैया नाथाय गैया प्यार मोहाब्बत में आदा कानुन जानानै दंना नोंसोर बिमा बिफाया माबा मोनसे बुंबानो न' गारनानै खारनाय हिनजाव गोसोथोबानो हाबा लाब्रबनाय बास थादो बिदिनो मोजाङै रंजा खुसि रायजो जानानै आंलाय माथो बुंबावनो बाय जागोन दे आफा आं बुजिबाय आरो नों बिसिम फैनायखौ बिराद गोजोननाय मोनबाय आफा आच्छा थाइबानि लारो मोजाङै थाबानो जाबाय आं फैबाय बाय बाय आफा बाय एमाव राजा औ नोंसा आफाया मा बुंखो जेबो बुङासै थेवबो आं मिथिगौ आफाया आंखौ गोसोजों अननानै थांबाय आंनि मोजांखौ हास्थायो बेखायनो नङा बियो गावनि खुगाजों नाथाय गोसोजों आफाया आंखौ मोजां मोनो जोंहानि आइ बायदिना जोंहानि आइयाबो बिदिनो सायावल' गोखा नाथाय सिंजों जोबोद मोजां आरो एमाव राजा नों जेबो दुखु खालामनाङा गासिबो थिग जाजोबगोन फोथायनाय लाखि औ फावगालि आंबो बेखौनो सानदों फै न' सिङाव आच्छा थाइबानि लारो माबाफोर सिरियास रायलायनायखौ खोनायाखै नोङो
बिबान जाबाय आरो आंनालाय मानो बिबाय थायो नोंफाना बिहाय बिखागोनमोन होमबालाय सिखार आरो नोंफाना बियो थां आं दा फैबा बिखागोनबो होमबालाय सिखारदो आरो दा फैबा बिबानो जाबाय आरो बिखागोनमोन ओमफ्राय मा खालामबावनाय बेलाय माथो बुंबावनो आरो हरावनो आङो उन्दुफानोबो गिबाय आयौ बाला मैया हरावथ' गोदनायाव ओरैबायदि सेरदों गोदनानि रोदायानो मोनसे थुसु बायबायसो खोमा आयौ बाला जेरै थेनोसो बारग'दों आं होमबालाय माथो खालामबावनांगौ दे बेफोरबायदि हौवाजोंलाय सोर रायजो जानो लुगैनो बेनिखायनो नोंनावसो थाफैनोसै आंहाबो जेबो नङा दे थानो हागोन दाबायदियाव थफ्लायाबा लांफैबाना बुनासो हरगोन आं बाला रायनानै हर आं बेबायदि हौवाजों रायजो जाला आयौ बाला गिलु बालु जागोन दे थोरसि सुनायानो बिदि जाबाय नोंखौ आं जेब्लाबो थोरसिखौ मोजाङै हु मोजाङै मानजि होननानै बुङो नों मानो खोथाखौनो लाया बेनोलायनो संसार जानो नागिरदों हा बे प्लेट मोनसेखौनो मोजाङै हुनो रोङाबा मा रायजो जाबावगोन नोङो आंखौ सब समाव मोनबाय थागोन नामा नों हा गोजों हुफिन गोजों हु जागोन दे धिसकिया हाफांनि खुगाया जिला धिसकिया दालाय माबायदि मोनदों मस्लाया आफा बेखौनो मोसाबाय थायो आरो नोङो नोंसोर आंखौ गासिबो गोरोन्थि बुजिदोंमोन ना दा नायदो नोंसोर नोम्फानि फुरथिखौ नोंसोर आंखौ लोगो नांनानै गासिबो खर' गरम खालामदोंमोन ना दा नायदो र पिकनिक जानि आं दिनै हारसिं नोंसोरखौ रावखौबो लाफाया धिसकिया पिकनिक जागोन हारसिंनो नैबे नारजि बुदाङा धिसकिया आयौ मा जाबाय थाखाय बियो आंखौथ' दिनै गारखाला बियो बायदिसिना बुंबाय थासिगोन ओइ आवगालि थालाय नोम्फाखौ मा खालामनो नागिरदों नायलाय प्लेटआ प्लेटखौ बेयावनो गालां आं सुगोन जागोन दे बे नारजि बुदाङा बदला लाफिनथारसिगोन बायदि मोनबाय आं हारसिंनो पिकनिक जानो ओंखारदोंना बियो खम दावराव खालामसिगोन बियो एमाव राजाबा बहा थांदोंथाय एमाव राजा औ मादै बे नोमथेखौ एसे नोजोर होबाय थालाय मा खालामनो नागिरदों बियो साराय गिदिरथार लानानै सिथ्लायाव संहैनो नागिरदों मा संनो नागिरदोंथाय नुबाय बियो बायदिसिना बुंनो हागौ दै नोंबोथ' लाइजाम फरायदोंमोन ना नोंखौबो बायदिसिना बुंनो हागौ नों जेबो साननाङा दे आरो बियो दिनै जौ लोंगोन बायदि मोनदों आं दहायबो एसे लोंखादोंआनो खोमा मानसिया जायखिजाया बे माबा मोनसे होनबाथाय जेबो साननाङा नोङो आंखौ जेबो साननाङालै मादै आं बेफोरखौ हेन्डेल खालामनो रोंखायो नोंखौ टेनसनबो लानाङा दे होमबालाय नोमथैजों थाफानानै एसे नायहैलाय मा खालामदों एसे रायलायहैबाय था माबा हरसे दावराव खालामगोन बियो आच्छा बार थाइबा निल्ला आरो एमाव राजायासो हाबा हागोन बेखौ आंथ' बेखौ जेबो होननो हानाय नंलाहाय जिबायदि रायफ्लांना लाबाय आङो सुदै मुलै खम जावख्लाबगोन आंखौ बियो ओइ जानाय नङा बेखायनो एरासो थागोन आं साइडआवसो बिहावसोआबो जि आरो नारखोबुदांलाय नामाबो बेनिखायनो कनफिउज जादों आंहा आंल' लिरना हरनायखाय रायजोफोर अखासिनि लाइजामा दिनैनि एपिसोडआव जोब्बाय थेवबो अखासिनि टपिकआ जोंना थाबाय थागोन अब्लासिम नोंथांमोना नायबाय था जेब्लाबो नायबाय था आरो दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा मिथिखायो दा मा खालामनांगौ अके बुंबाय थाला लोगोसे जोंना सेकेन्ड चेनेलआ 100K जायाखै दाबो 100K जानायनि डेटखौ जों 10 तारिखसिम होदोंमोन नोंथांमोना रावबो खोथाखौनो लायासै माने लायैफोरखौ सानदों दै लानायफोरखौ होनाखै लानायफोरनि थाखाय जोबोद गोजोननाय बावहरनाय थाबाय गिभवेखौ जोंहा 20 जन मानसिनो होनो सानदोंमोन नाथाय गिभवेखौ 20 जन मानसिनो होनाया बेसेबां गोरलै बाथ्रा नङा ओरैनोथ' 3 मानसिनोल'सो होनाय जायो बाट नोंथांमोनखौ अननानै 20 जननो होनो सानदोंमोन नाथाय 1 लाखआनो दाबो जायासै आरो बुंबाय थानोबो उसुबिदा मोनो बेनिखायनो माला जायो जाथोंसै नंबाय 1 लाखखौ आरो बै एपिसोड बै मोनसे चेनेलावबो बिराद मोजां टपिक जा लाबोगासिनो नोंथांमोना मोजां मोनगोन आरो दानो दिनैनो थांनानै नोंथांमोना भिडिअफोरखौ नायहैदों थां मानो होनोब्ला गोदान कापोल आनलक जाबाय बेनो जाहैबाय दावस्रि देलाय आरो नारजि बुदां नोंथांमोना बिसोरनि काहानिखौ नायनोबा नोंथांमोना सेकेन्ड चेनेलाव थांनानै नायबा उननि भिडिअफोरखौ बिराद इन्जय खालामलांबाय थागोन दा नोंथांमोना नैबे चेनेलखौ नायबाय थानानै एसे बोरिं मोननायखाय बै चेनेलखौबो नोंथांमोना नैबे चेनेलखौ नायबाय थानानै नोंथांमोना इन्टारेस्टआ बिराद मोजां मोनलांबाय बेनिखायनो नोंथांमोना सेकेन्ड चेनेलखौ बोरिं मोनहैनो हागौ मानो होनब्ला मानसिफोरा सोलाय सोल' होजोबनाय जाबाय नालाय केरेक्टारा एखेबाबो माने माखासेफोरखौ मोखाङा एखेबाबो मुंफोरा एखेबाबो माने जोंना केरेक्टारफोरखौ एसे सोलाय सोल' होनाय जादों माने मानसिफोरनि केरेक्टारफोरखौ मेरला कापोलखौनो एसे सोलायनानै होनाय जाबाय जेरै दा जोंहा लास्ट एपिसोडआव नारजि बुदां आरो दावस्रि देलायनि जा रमान्टिक सिन होनाय जादोंमोन आरो एसे गुसुङै बेयो नारजि बुदांनिफ्राय
बेनिखायनो नोंथांमोना नैबे एपिसोडाव नैबे सिजनाव नुयि बेसादखौ नोंथांमोना सिजन 2 आव नुगोन आरो नैबे सिजन 1 आव होस्लाबजोबनो हायिफोरखौ जोंहा सिजन 2 आव होगोन बेनिखायनो नोंथांमोना थाबैनो लाब्रा बड' कार्टुन सेकेन्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय था दे लोगोफोर अके लोगोफोर नोंथांमोनखौ गाबोननि एपिसोडाव लोगो मोनलायगोन सेकेन्ड चेनेलाव नङाबा नैबे चेनेलाव बाय बाय लोगोफोर